खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानी कालाइस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो आखायाव लानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना हारि आरो धोरोम फारागथि लाखियालासेनो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव नुजाथि फैनांगौ आरो लोगोसे बाहागो लाफैनांगौ। गोजोन्थों। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ। हा बायग्रा एबा मोजां साइटनि हा लाग्राफोरनि थाखाय फोसावथाय। चिरांनि दादगारि भुटान गेटनि साखाथियाव मोनसे मोजां दखरसे मियादि हा फान्नायनि खौरां फोसावनाय जादों। बे हाखौ लायोब्ला फालांगि खालामनाय, हटेल लुनाय बायदि बायदि फालांगि एबा बिल्डिं लुनानै थानो थाखाय राहा आरो आबाद मावनायनिबो राहा लानो हागोन। आबुं खौरां लानो थाखाय नोंथाङा 8638183329 आरो 9954097210 जानबुं नङाव फन खालामनो हागोन। Mady land for sale at Dadgari, Chirang near Bhutan Gate. Suitable for construction of hotel, guest house, personal home or any building or farming. For more information, please contact mobile number 9186 381 83329. मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला। सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। आरोबाव बुंफिनबावदों, सोरनोबा आबाद खालामनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जानो हागौ। नोंथांमोनहा बे हाखौ बायोब्ला लोगोसे मोनफागोन लाबार बिफां, गय बिफां आरो मुगा बिफां। बेजों लोगोसे गुबुन आबाद मावनो थाखाय लांदां हा मोननो हागोन। जायगायानो जादों चिरां जिल्ला रुनिकाटा आस्राबारि गामिनि साखाथि। हाखौ लानो गोसो जानाय सुबुंफोरा बायनोब्ला 8638183329 जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन।